दायो जोङो गरम मोनबाय दे माबाफोर लोंसै थान्दाफोर लोंसै मा थान्दा दङ थान्दा लोंसै थान्दा मा थान्दा दोङो नागिरलाय माबाफोर थान्दा दों होनदां माखौ लोंगोन मा लोंगोन होद बे माहा बे लोंग्राबो मोनो अनेक बायदिसिना मोनो दामि ना अ कक'ला अ কি আছে ঠান্ডা भुटाननि नै बेयो जाबाय गोदोर मानसि प्राइम मिनिस्टार थ' मिनिस्टार बेयो राजा मा होनो राजा राजा अ बेयो भुटाननि राजा मिनिस्टार बियो राजा बे रानि बेबो मिनिस्टार राजायानो फैबाय बेयो दङ बेयो जाबाय भुटाननि प्राइम मिनिस्टार मुदि बेयो नै इयावबो दङ नै भुटाननि थान्दाखौ लोंना नायनोसै फेग्रा नङाना बियो सोरबाफोरा फेग्रा सानदोंना नङा बियो कक'लासो फेग्राया आरो लोंगोन ना भुटाननि लोंना नायनोसै औ ओरैबायदि सेम मोनदों आरो ओरैबायदि सेम बिसोरनिया भुटाननिया फन नाम्बारा दे बेलेग बिदिनो आरो बेयो माबालाय दसं सांग जम'सांका फन नाम्बारा नै बेबायदिया बिसिना बेलेग जोंनिया प्लास +1 बे मालिकानो बिथांनिया नैबे गेटआ बेयाव दङथ' नैबे खाथियावनो दङ बिथिं आसाम दायो जों थांसै गैला जेबो उफाय गैला माथो खालामबावगोन ओमफ्राय बेरायबाय आरो बे ओरैनो टाइम पासमोन आरो भुटानाव फैया 4 बोसोर जाबायानो नालाय बिदिखायसो आं भुटाननिफोरखौ थान्दाफोरखौ जानो नागिरदों आरो बेखौथ' आरो बे ओमफ्राय मानिफ्राय इण्डिया नै बे पेकेटआथ' इण्डियानिसो आरे माथो ओइ माथो पेकेटआ इण्डियाननि इथिं लायो रे इथिं ओइलाय हारियाना इण्डिया बे पेकेटआ इण्डियानि बैयाव लायो जेनेब्ला सोरबाफोरा उदालगुरियाव लायो सोरबाफोरा बेयाव लायो दायो जोङो कार्डखौ लायनांसिगोन गावनि अरिजिनेलफोरखौ कार्डखौ लायनांसिगोन मोनसिगोन आरो दायोयावनो गैला गावनि कार्डफोरखौ लानांसिगोन नै मोनफिनबाय आंहा मोनबाय दा बे कार्डखौ बिनि कार्डखौ खोमानाङा नङाबा नोंसोरो बेयाव थालांनांगोन बेखायसो नङाबाथ' ओइलायनो बेयावनो आंनियाथ' मोनगौमोन नोंथ' गाबसिगौमोन नङाबाथ' बे कार्डखौ मोनामोनबाथ' संसानि जौ लानांगोन आरो बे कार्डखौ मोनलामोनबा संसानि जौ लानांगोन बे भुटाननि कार्डखौ खोमानाङा अखायाथ' फैहां मोनो फाग्लासो अखायाबो ओरैबायदि थगायबाय जानला मानला बेयाव हाबनो होआ ना 15-16सो मोजांमोन बेयाव 15-16 औ खुस्लाफ्रानो बाब खुस्लाफ्रा बाब मानिफ्राय फैदोंनो
nih bab sulah peran nih ayo hutan dia tayo dyan India na kapay tayo yung India ini berbaik ini baik hutan hari ini biar India baik tayo ayo India na pag betin no tayo na biar hutan kes nih tayo dyan hutan nó thằng này mới là bị cái tayo bị thôi đơn giản ra rồi này iman Korea cái thùng nè iman Korea cái thùng garo cái garo ko open film này Itu alu busti. kau này kayak Alu busti mau keluar. này Uma bedor oma hang này man Korea cái thầu ra bil mà spoiler sudah kena spoiler Oh, tahu. spoiler local nan spoiler Boiler. spoiler local dalam misal dam pertama Serso. tin ba local tin ba misal dam tami Sama. Yo, 150 kilo. nung thang mana jauh lung ne babu nang lain nanga lung nane pe mo thang ara kau gai logo tu nang lain mana lung ne babu lung ara pi nang lain straight nanga pi pur jauh nunggu nanga nunggu jauh serap lung ne babu jauh lung babu nang lain nanga ori pe pi babu pura layu nakala nunggu nanga nunggu ayo tu thang te Fitur apa? ada ini pada Fitur apa? ah Fituran ke maksudnya? hei enggak hei mà bapak dah koi apa tadi kira padahal Itu fitur dah pura. Kaya biar pura dugai kira dah bayar biang ni. Besar ni biar dugai ni pula mah bakal apna kan tiket tanah kan tiket. Này biar mana boria tang jaya. Wah, dinosaur, krokodil. Krokodil. Papare, nung semua mah thang neng nai. Apa ini? Baca, nung ni bisi apa ya? Oh, Oh, macam kau main nama tu. nasinya mana, Pak? Roh, ambil tu tu berai nak. Ayo, ayo. Korean ni. Oh, Korea, papare. Oh, papar. Mahal buat bra. Oh, kena singgul Baru baru sama sokau. bra. Baru sokau singgul sinang na. Oh, kayu bra. Masih tu. Marang lain nga. Na, abiong naik dulu sampai na. Papa. Babu tintar. Oh. Korea macam babu. Tayo tu thằng thế mà không bao nhiêu cái gì đó. Ai cứ tôi chơi này như thế. Apa. Tu ya le ma baji. Bap macam bor ya le. Tu ya le. Ni piao
सोरबाफोरा दुगैफैनो हासिगोन दुगैनायनि दामा बेसेबां लागोन र' सासेनियाव सोंनांसिगोन फैलाय नोङो सोंनो बेयाव दुगैनाया बेसेबां लायो Ha? 100. 100. सासेयाव दुगैनाया बेयाव 100 रुपि लायो जेनेबा बेयाव भैरबकुन्दआवनो जायो आरो दा बिथांमोनहा नै खामानि मावगासिनो दङ नै गासिबो बर'आनो दं बर' बर' गोजा नोंथांमोना गासैबो फैनो हागोन भैरबकुन्दआव जोबोद मोजां दं कमप्लिट जायाखै बानायगासिनो दं सासेयाव 100 रुपि आरो हिन्जावफोरनालाय हिन्जावफोरनाबो एखे आरो गथ'फ्राबो एखे आरो फिसाफोरनालाय एखे उन्दै गिदिरबाबो 100 गोदोरबाबो हौवाफोरबाबो हिन्जावफोरबाबो 100 दायो जों थांसै जों दा भुटानाव थांनायमोन आयो